बे बेलायाव 15 लाख रां लानायनि जि बाथ्रा बेखौ आङो फंसे रावैनो नंखाय होनो आरो जायफ्रा बे बाथ्राखौ दिहुनदों आङो सोंखारियो। मानोना दिनै सालाकाथि एनटिपिसिखौ लानानै दिनै रायजोफ्रा गोबां मोनसे मिजिं खालामदों। थांनाय 15 बोसोराव बै सालाकाथि एनटिपिसिनि सोरगिदिं थानाय रायजो राजाफ्रा बिथांमोनहा सोरबाया हा थांजादों, सिगाङाव बिटिपिएसमोन, हा थांजादों, हा थांजानायफोरनि थाखाय बिथांमोननो साख्रि बाख्रि होनांगौमोन, खामानि होनांगौमोन। थांनाय 15 बोसोर बेखौ होबोनाय जायाखिसै। दिनै सरकारा सोलायफैबाय, इउपिपिएलनि सरकार फैबाय, प्रमद बर' दैदेननो बिटिआर सरकार जाबाय। सरकार जानायनि उनाव आंबो दिनै एमएलए महरै बै ओनसोलाव थानाय बे रायजो राजाफोरनि जायफ्रा थांनाय 15 बोसोराव खुनु मोनसे सुजुग सुबिदा मोनबोआखै, हा थांजानायनि मुङाव बिथांमोनहा खामानि मोनाखै, दिनैहाय बायदिसिना पलिउसन जायो, बे पलिउसनजों बिथांमोना दिनै जरुवा जानांदों, बिथांमोना मोनसे अनसुंथाइ मोनाखै बा बिदिनो खामानि मावनो सुबिदा मोनाखै। बिथांमोननि थाखायनो दिनैहाय बेयाव मोनसे सालाकाथि वेलफेयार कमिटि होननानै मोनसे कमिटि दानाय जादों। दा बेयाव आङो लकेल एमएलए हिसाबै आं बेयाव आफादगिरि। दा जोंनि नाजानाया बेनो जे जोंनि लकेल मानसिफ्रा खामानि मोननांगौ, जोंनि हा थांजानायफ्रा खामानि मोननांगौ, जोंनि बेखार लाइमोनफ्रा बेयाव खामानि हाबनो हानांगौ। जों खोनादों जे गोबां रां लानानै बेयाव नोङो लेबार सोनाय जायो मालाबा। दा जोंनि लेबारफ्रा सारा सास्ति खालामजायो, मोननांगौ रांखौ मोना, रबिबारनि नोङो माने हाजिरा मोना, बायदिसिना जेंनाफोर दङ। दा दिनै बे जेंनाफोरखौ जों लासै लासै गैया खालामना जादों आरो फ्राय जोब्बायानो होनजासै। दा बेबायदि खुनु थासारि फैनाय नंलिया। आरो लोगोसेयैनो दिनै आङो मोनसे जिनिसखौबो नोजोर होदों बे जोंनि कमिटिया जे CSR फान्ड, जाय CSR फान्डखौ जों नायबाय थांनाय 15 बोसोराव लकेलनि जौगानायनि थाखाय खुनु खामानि मावनाय जायाखै। जाय CSR फान्डजों सालाकाथिनि साराउन्डिं थानाय स्कुल, कलेज, लामा सामा, लोंग्रा दै, हस्पिटाल बेखौ बानायनाय जायो, खिन्थु बेखौ बानायनाय जायाखै। दिनै बे CSR फान्डखौ जोङो बेयाव खाथायनो नाजादों। आरो बेबायदियैनो बिपिन दैमारि होननाय मोनसे रड, जेरावनाखि 11 कौटिनि एसे बारा, बेयाव CSR फान्डनिफ्राय हमनाय जाबाय आरो बे लामाखौ बानायनांगौ। दा बेखौनो लानानै टेन्डारिंनि डेटमोन दाखालि। टेन्डारिंनि डेटआव माबा मोनसे सोरनिबा माबा मोनसे गोरोन्थि बुजिनाय, गोरोन्थि थुनायनि गेजेराव राजनितिक माखासे षड़यन्त्र निस्सय बेयाव दङ। बिनि थाखाय दिनैहाय बिथांमोना मोनसे एलिगेसन लाबोबाय जे दिनै फैसा लादों, मानगोनां बिटिआरनि चिफ बेखौबो माने 10% लायो, आंखौबो बुंबाय। दा बेयाव आङो फंसे रावजों सोंखारिदों, जोङो थाखा लानायनि बाथ्रा नङा। दिनै बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा दाखालि फोरोंगिरिफोर गोबां बुरजा साख्रियाव थिसनबाय। बेबायदिनो नोङो आरोबाव थालांनाय माखासे कम्पेन्सेनेट ग्राउन्डआवबो साख्रियाव थिसनबाय, फोरोंगिरिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन साख्रि होबाय। बेयाव बै केन्डिडेटफोरनाव थांनानै साफा साफायै सोंनो हायो जे सोरबा सासे बेक्तिया थाइसे थाखा होनानै साख्रि लानांदों नामा? अब्ला नुगोन रावबो थाइसे थाखा फैसा गरसे होनाङाखै। होमबा पारसेन्ट जानायनि बाथ्रा बहानिफ्राय फैखो? पारसेन्ट जानायनि बाथ्रा बहा फैखो? दा आंखौबो सों जे बेयाव सोरखौबा बिदि रां लानानै माबा खालामनाय जादों नामा? जेबो मोननाय नङा। बेखायनो आं खावलायगोन जायफोर बिथांमोना गोरोन्थियैनो जा सुद्धयैनो जा माबा मोनसे बुंफ्रांदोंबा बिथांमोना निमाहा बिनाया मोजां आरो बिथांमोना सरकारखौ नोङो सापर्ट खालामनाया मोजां। आं बेखौसो खावलायो।